Nangkhayei mokhangchagei norokini je o conference o phaikya bubagrano logiri phaikya aboni bagui chani selu karon tamni bagui onek transfer ni risk ungthango nukjakhai tamungno transfer khaijaknai onek kisu কর্মচারীর উপরও অনেক কিছু খাইজাবো आनी खय डिस्ट्रिक्टो गोबांमा चिनि बर'रो ट्रेन्सफार खालायजागौ किछु खायमेया मथा खायनाय मथानि लगी हिमनाय एमएलए रग कक सानाय मिनिस्टार कक सानाय गेकायनो अन्य रकम खायजागौ रिसेंटली एकटा घटना चिनि फायर सार्भिस नि अमल देव बर्मा नरक जतनो सिनु बिनि कायसा दुस्ता मुखा सायमान आं त्रिपुरा विधान सभाव चिनि रामचंद्र घाट फायर सार्भिस स्टेशन कायसा खायनायनि बागै आं दाबि तिसाका एवं आबो अनुमोदन बो खायनायनि मुख्यमंत्री एसुरेंस दिखा आबो इनकोरिंग खा इनकोरी खायि बो रामचंद्र घाट सनखलाबो कायसा खायनायनि बागै बो इनकोरी कमप्लीट खाय रहका एक मास टिके लिया बो ट्रांसफार रुम थांगा बरो धर्मनगर 9 বছর চাকরি खायफि आं निजे मेगा जॉइंट डायरेक्टर बे कक सालायका सेक्रेटारि दालंग बे मिस्टर दालंग बे कक सालायका जे बिन आबन स्टे खायरि दिखने बर नायान हिंसो मेगा जॉइंट डायरेक्ट न साका सर अब आं तो कुन क्षमता करे आं फायर सार्भिस नि डायरेक्टर नि इंचार्ज मामनि इसे बालगियाखौ इंकाय मो सीएम नि अंडर उं खायमालिया एक मुसुक परिस्थिति वो बुसावो इतनरकटिनि जे त्रिपुरा एमप्लॉय फेडरेशन कॉन्फ्रेंस खालायै बुसकांनि चिनि जे सबानो नायखलै तैदुलै बुबाग्रानो फानरिवै राग खायनानिवो नरजा मानजाक फैया अमनि हायसबा कतर तायकरै चिनि तिति एडिसिनि एगेंस्ट सालसा बात करै बुबाग्रा नकुलमानि तिति एडिसिनि दुर्नीतिनि कक रांरिमानि कक चीफ मिनिस्टर दिल्ली साव आं विधानसभा कायसा क्वेश्चन दिखा नरमुनुखाना चीफ मिनिस्टर साव एडिशनल 6645 कोटी टाका रां रहका ठीक আছে आं विधानसभा क्वेश्चन दिखा আপনি বছর ब आर्थिक बছর फाइनेंशियल ईयर एवं ब डिपार्टमेंट नंगो रां रहरका आ क्वेश्चन दिसेलाव आलोचना खायनानै दिलिया बर आनी 80 ऊपर क्वेश्चन जमा रिखा अमते हायकेनो चिनि त्रिंनि जे सुतिनि व्यापार रिमानि आबंक आबो दिसेलावखा ताबुकता कैसे दिसेलाव उंनायाव खेपेनो फाइसो कयना आं सायमानो आं साका टीटी एडिसिनि तरफ থেকে 2021 राज्य सरकारनि थानि गेटा त्रिपुरालेण्डनि बागै कोनो प्रपोजाल रि रहजाखा सम्भवत अब दिसेलाव उंनाय दिसेलाव उंया हंगाकाय कादुलै ककसानाय विधानसभाव जायकुन ककर किरिउ चिंला फिरै जों चिनि मानथायनि बागै जों ककमा सानाय तामनि बागै हिंगाकाय जों किरिमां लासिमां मुसुक जराव सुरि थांका नरक नुखाना कयेकदिन आगे आं फेसबुक लाइव रिमानि बांला बाय ब्लैकमेल खायना नायमानि आं बांलादेशनि आईडी कार्ड तिख्लायै फेक इंको तिख्लायै इंको खायमानि ताबु रिबायमानि परे आबो रिमानि परे आनि नगो सांबादिक चागलाया दिनि बां सांबादिक बै मालायना बागै नांबो बगार साका आनि नगो बरक बांमा थाय फुंमां खायले दं सायमालाय लिया कारण सांबादिक 2 टुकरा 3 टुकरा थांका साबनि बुति दुर्नीतिया बतै चापमाया बने केबो कोन खायरे गेपो ब सरकार चीफ मिनिस्टर नकलक दंगो मिनिस्टर न कोन बरम दिया एमएलए न कोन बरम दिया आ खरकसा चश्मा कसम थुबनाय
आं बे वारजाक मानि परे ताबो हायरगui दङ ताई मासा तिनि वारजाका रामप्रसाद पाल बाय नगो गेराव खायजाका नर नुखना थासिङो ससियेल मिडिया फायगा बै सुतरां ताकुरो बुकुरो चिनि एडिसिनि मोखांनो बुबाग्रानि मोखांनो सित्रा खायनानि बागै सालबुरुम न बरक साव एडिसि गवर्नमेंट কিছু দিতে পারে না রাস্তা দিতে পারে না জল দিতে পারে না কিচ্ছু পারে না পিডব্লিউডি সাব নিয়াগো স্টেট गवर्नमेंट नियागो एडिसि बाहेके काम खायना बियागो न क्षमता सिरियाखो कय किलोमीटर लामा रेखा नों एडिसि न रिया तैरी मै डीडब्ल्यूएस साब नियागो स्टेट गवर्नमेंट नियागो एडिसि नियागो डिपार्टमेंट सिकरे बाहेके तिप्रा सरनो तैरी ना रेगानि सामुं साबो खाय ब्लक नि माध्यमे डीएम एसडीएम ताई बीडीओ आरो तिथि एडिसि नि ताम भूमिका दं किच्छु करे के अकगनो जों फिरंना नांनाय चिनि नेतार फिरंना नांनाय बरंन आं प्रत्येकटा टक शोनो आबसाव जों अकगनो मा फिरंनाय एबं अकग फिरंनायनि दायित्व नरकनि कारण नरक बाय अनेक बरक सालबुरुम बुरुम न मालायो नरक चिनि बररंनो नरक अकगनो मा फिरंनाय चिन्तानि कुनु डिपार्टमेंट करे आबोनि बागै तो बुबाग्रा त्रिपाक्षिक चुक्ति खायखानाब्ले त्रिपाक्षिक चुक्ति खालाय चिनि यागो एडिसिनि यागो क्षमता नानै बागैनो तो दिल्लीआव थाङै चुक्ति खायखाब्ले जों तो रिमाया रिमानायले नोंथां ताबो रिमायाबा ताङै रिया अकग्रंनो बुसकांनि चिनि चंमारि फायतंगो जों कामि कांगो थाङै जों लुकुरंनो मा बुजगनाय के आबोनि बागैनो आं नंनो साननायो जत बरम गोनां चिनि जारा सेबुक खालायनाय आं नरंनो कयनाय नरंनि जे दायित्व अब जतनि कतर दायित्व समाजनि चिनि सोसाइटिनि प्रत्येकटा बरक नरंनो बरम दिबुइ दंगो नरंनि कगनो मानि चलियो नरक समाजनो काहाम खायनाय नरंनो चिनि समाजनो ठीक भाबे चलिनायबो नरंनो चिनि जत फासिंगो लुकुरंनो चुबा थिनिबो नरंनो जों बगैमाया नंनि चुबा मावनि बिसिंतिनो दिपरा सारक तिनि मुसुक जरा आगुगै फायजा आबुनि बागैनो आं ता बिसि कगलगलिया बसकांनि चिनि चबा बिलाय कराक उंगाने अर जों कोप्लाय मावनाय जेसाखायफोरनो कोप्लाय उंनाय एबं बुबाग्रा साबानो जों 2021 जे शक्ति तुबि फायका 2026 अबनिसे गोबां शक्ति तुबि जों एडिसिओ ताइवाइसा आसुकनाय अबचिनि एमां दंगो आबुनि बागै नंनि सुबासु नांनाय दिनि मुसुकति नंसितुन दिनि हाबु बाग्रा दंगो बरनरंनो कक सायखनारिनाय गाहाम कायै नरक कामगाय खानादि एबं चिनि मैडम अजिता त्रिपुरा बाय आं और किसा सिकां फाय कक सालायका खाना नंनि डिस्ट्रिक्ट लेवल ब्लक लेवलनि गोबां मै रिपोर्ट नरक खुतिनाति जे दंमानि चिनि बिसिङो मिस आन्डारस्टेन्डिं लायमानि चिनि बिसिङो पुस पोजिशनो तै खेक लायमानि बेबाकनो न सराय सराय को कॉन्फ्रेंस नि बिसिं तै नरक पाइदि अब बिसिं नि कक जाते फातारो तात नखरतुन अबना आं नायो मुसुक सावैनो आहायनो हाय जतनो न खाकाहाम ते हामजामाया फरै आन कक मथाका जतनो न खुलुमका हामबाय।